सिनिसिमबा आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि बे समाव आरो फिन खेबसे हरखाबै भिडिअ लाबावनाय जाबाय लोगोफोर गोसो गैयामोन थ' नैबे भिडिअआ खौरां बिजोङाव गोबां गोसारगासिनो दङ आरो ससियेल मिडियायावहाय नङा होमबा थ' नै टपिकनि सायाव सावरायगोन नैबे बर' सिख्लाया गुबुन हारिफोरजों बुजानाय आरो मोनसे मा होनो लाइसेन्स गोनां सिलाय मोनमारगोन ना मागोन बेखौहाय आंबो लानो गोसो जादों आरो मोनसे निउसआव नुदोंमोन आं बड'लेण्ड रादाबना नुदों बेवहाय दहाय एसे सिगां आरोना 12टासोआवहाय दा बे मानसिनि नामखौबो होदोंमोन बे मानसिनि नामखौ जिखुनु बावबाय सोरबाफोर मोनथियोब्ला गोसोआव दङब्ला खोन्थाहरबानो जाबाय बेखौहाय मानि हमगोन होननानैहायबो मानि बुंदों आरो माने जेराव लोगो मोनो बेयावनो बे मानसिखौ हमगोन होननानै बुंदों बे हिनजाव मानसिखौहाय बबे जायगायावहाय मानि थाखाय बिदि बुदों होननानैहाय बेखौ माने हमगोन दा एक्सुवेलि जोङो रावबो बुजि गैला नङा होमबा मिथि गैला होमबा दा बेखौ जों मिथिखायो बेयो माबा मोनसे बे सिख्लाया माने जोंनि बर' जाथि आरो बै जेनाखि बुनाय बेयो माने गुबुन जाथि दा बेवहाय माबा मोनसे रिजन दङ दा रिजननि थाखाय बिदि बुलायलायदों हयथ' गोबां बै हिनजावफ्रा माने थाखा जाबाय जानो हागौ बै गुबुन जाथि हौवानि थाखाय बा हौवानि सायावहाय बिनिफ्राय थाखा जादों जानो हागौ दा गोबां मोनथिखायो नङा होमबा जोंनि बर'फ्रानो गोबां बेफोरबायदिनो बर' हिन्जावफोरा बैफोरबायदि गुबुन जाथिनिफ्राय थाखा जानाय देख' सोलेर देखाय बिदिनो देहा फानै फानै गोबां थाखा खामायगासिनो दं नङा होमबा आरो बेयाव बैफोरबायदि जायगायावहाय जायफ्रा थाखा दं थाखा गोनां बैफोरबायदि मानसिफ्राबो बैफोराव थाङो जोंनि बर'फ्राबो आरो गुबुन जाथिफ्राबो थाङो गुबुन जाथिफ्रा गुबुन जाथि नङा होमबा गुबुन जाथिफ्रा ओरैबायदि रेप खालामसै बुथारनानै दोनसै फबनानै दोनलाबायनोसै गारसोनानै दोनलाबायनोसै हाग्राफोराव गारनोसै बहाबा माबाफ्राव फासि होलाबायनानै दोनसै बेबायदि नङा होमबा बेफोरखौ गोबां नुखाबाय जों दा बेफोरबायदिनो जागासिनो जोंनि बर' हिनजावफ्रा दस्रा गुबुन जाथिफोरजों थाखाजोंनो सनाजोंनो लफायजोबजागासिनो दङ दै लफायजायै लास्ट बाराव मा जोंनि बर' हारि हिनजावफ्रा गोदाव सोराव खालामजागासिनो दङ सोरबाबा बोसोरसे बोसोरनै रायजो जागासिनो दङ बिथांमोना सानदों सुख सान्ति थैजासे रायजो मोनजागोन नाथाय बे माब्लाबाबो जानो हाया रायजोफोर लोगोफोर बे माब्लाबा जानो हाया बे सानसे नङा सानसे बेखौ गारखागोन बियो बे सानसे नङा सानसे बेखौ बुथारखागोन सानसे नङा सानसे गारनानै थांखागोन बुथारनो हायाबाबो मिथिबायना फिसा सासे सानै जाब्लाथाय देहा सोलेर मोनखांनायनि उनाव आंगायोब्लाथाय बिसोरो मा गुबुन जाथिफोरखौ लायो आरो बिथांमोनालाय मा गुबुन जाथिफोरखौ लानानै बा हिनजाव सासे सानै थाब्लाबो सानै थाब्लाबो बिथांमोना मा गुबुनाव हिनजाव लानानै दोनहैग्रा सर'खा बिथांमोनहा मिथिबायना ओंखायनो जों माब्लाबा फोथायनाङा मानो फोथायो थाखा फैसा सनाफोर नुबानो मानो लब जायो नङो मानो गुबुन जाथिफोरखौ मानो जोंनि बर'फ्रा गैला नामा थैना थाजोब्बाय नामा बर' सेंग्राफ्रा दा बेखौसो जोङो माने गोबां सिन्था खालामो मानो बेफोरबायदि जायो नङा होमबा गोबां खामानि मावनो होननानै थाङो गोबां जायगाफ्रावनो दिल्ली मुम्बाइ गुजरात बायदि बायदि गुवाहाटिफ्राव नाथाय बिथांमोना मा सिङाव बेनिखायनो एसे सानै हयै सांग्रां जाना था जोंनि बर'फ्रा मानो एसेबो बुजिया थाखा फैसाखौल' गोसो होयो दा बेसो आरो ओमफ्राय दा नैबे नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा दा माने गोनां सिलाय जुदि होयोब्ला सरकारा जुदि हेमन्त बिश्व शर्माया जुदि लाइसेन्स गोनां सिलायखौ होमारोब्ला खिन्थु अलखदाव गोलैनो थांगासिनो दं दै रायजो राजाफ्राबो सिन्था खालामनो नांगोन मिथिबायना मानो होनब्ला जायनो थाखा दं जायनो थाखा फैसा गोनां जायनो मालिक जायनो एभेलेबेल मालिकफोर थाखा फैसानि सिन्था गैया बिथांमोनानो गोसोनै लागोन लाइसेन्स गोनां सिलायखौ आरो मा जायफोरनाखि ज' थाखा लाखिग्रा फैसा लाखिग्रा आरो फैसा खांलाबायनानै जाग्राफोर बिथांमोनहाबो मा बैफोरबायदि सिलायखौ लायगोन मिथिबायना लाइसेन्स गोनांखौ बाहायगोन दा ओरैनो साधारन मानसिफोरनोबो होगोन ना ओरैनो माखासे MLA MP फोरनि माखासे माबाफोराल' मा होनो कन्ट्रेक्टरफ्राल' बाहायनो मोनगोन दा बेखौ बुंनो हाला आरोना दा खिन्थु नों आंनो बयनोबो जुदि थाखा फैसा होब्लानो लाइसेन्स बानायनानै लाबानो बै लाइसेन्स गोनां सिलायखौ लाइसेन्स गोनांखौ जुदि बाहायनो मोनोब्ला खिन्थु सानखादो जों बा बयबो माने अलखदाव थांगोन सोरबा गुबुन जाथियाबो लागोन सोरबा जोंनि बर' जाथियाबो लागोन सोरबा दस्रा बे जाथियाबो लागोन नङा होमबा बेफोरबायदि सिलायखौलाय माथो नांगौआव बाहायनायखौलाय नङा होमबा गावनि जिउखौ सेफटि खालामनो थाखाय थ' गाइसमोन नोंथांमोना एसे बुजिखाबाय आंनि भिडिअजों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बयबो बे भिडिअखौ शेयार खालाम
लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेनोमोन आरोना आरो गोबां गुवाहाटिफ्राव दाथ' दैबाना जादों आरोना